जोङो गिबि गिबियावनो फुंनि हाबाफारियाव जोङो आबहावा फोसाबनाय हाबाफारिखौ लादों आरो बेनि उनाव जोंहा जोंनि हारिमु फिरफिला बिरहोनाय जादों आरो दिनैनि बे हारिमुनि फिरफिलाखौ बैसागु थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां मतिन केरकाटेरिया बिरहोदों आरो बिनि उनावनो जोंनि दिनैनि जा बादायलायनाय हाबाफारि बे बादायलायनाय हाबाफारिखौ बगिनदि गोजौसिन फरायसालिनि आगु फोरोंगिरि मुस्रि रामहरि बसुमतारिया मोजाङैनो बेखेवलांदों आरो बेसेन गोनां बिबुंथि लाखिदों आरो नै दायो जोंना बिहामजो हान्जानि बादायलायनाय सोलिगासिनो दं आरो बिनि उनाव दङ जोंहा माने जों लागोन बैसागु खुंग्रि मोसानाय बैसागु रानि मोसानाय आरो जोंहा मेथाइ खननाय दङ क्लास 1निफ्राय क्लास 8सिम आरो क्लास 9निफ्राय BA सिम आरो बिनि उनाव दङ जोंहा बोराय बुरि मोसानायबो दं आरो सेंग्रा सिख्लानि हान्जा मोसानायबो दं सानसेनि हाबाफारि आरो जोङो 4 रिंगायावनो जोङो गेवलां मेल लागोन आरो जोङो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय हारिमु बिलिफां दं बेवहाय जोंहा गपुर हालामनिफ्राय सासे खनगिरि फैदों बिथाङानो जाबाय राजु बसुमतारी बिथाङा नै जासमिनबो जाना दं बिथाङा मोनाबिलि 6 रिंगायाव बिथाङा स्टेजआव गाखोगोन बेनो खनगिरि लाबोनाय जादों गपुरनि फैदों खनगिरि फैदों आरो बिथांनि सोरबा लोगोआव फैफादों नामा लोगोआव फैदों दक्षिण कुमाबारिनि गासै बिमल बसुमतारी भुटा सुशील बसुमतारी गासै माया केरकाटारि गासै लोगो नांनानै बेबायदि मावदो जिबायदि माने बैसागुखौ जोंनि बर'नि नेरसोनखौ लाखिनो थाखाय जिबायदि सेस्था खालामदो बिनि खारनै आं दक्षिण कुमाबारिनि रायजोनि गासै साबायखर होनाय जाबाय दा फारियालागि नुना मोनबाय दे गासै गथ' गथाय हिनजाव गासैबो फैनानै बेयाव बाहागो लाफैदो आरो बेबायदिनो जोङो आरो फैगोन बोसोरावबो बेबायदि फाथिनानै जेन जोङो माने बे दक्षिण कुमाबारि तथा जोंनि रायजोनि बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो हायो बिनि खारनै आं जोबोद बेनि नेहाथारि आफादगिरि गासैबो दक्षिण कुमाबारि रायजोखौ साबायखर होनाय जायो नङा बेबायदिबा जों निजेनि हारिखौ बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लानाय एसे गोब्राब जागोन बेनिखायनो जों गासैबो बेफोरखौ फोथांना लाखिनो खारनै बैसागोखौ जोंनि गाजा गोमजायै बयबो फालिनांगौ आरो बे बैसागो फालिनायफोरखौ जोंनि गासै हारिमुनि नेरसोनफोरखौ गासै हारिनि नेरसोनखौ दिन्थिनांगौ बेयाव जोंनि गाननाय जोमनायानो जोंनि माने गाहाय नेरसोन बे नेरसोनखौ खोन्थिबासो जोंनि हारिया बेनिखायनो जों गासैबो बे बैसागोनि लोगोसे माने आबादनि लोगोआव मोनसे थानाय नेरसोन बेखौ जोङो गासै फोथांनानै लाखिनो खारनै गासैबो जोङो माने मा खालामनांगोन जों हिनजावनिखौल' फन हर जायखिया आङो आंनिफ्राय फन हरगोन दे नङा एसे आं बिथांमोनखौ आं खावलायहरनाय जायो जोंनि बैसागोआव गासैबो जों माने फैनानै जों लोंहोरै बाहागो लायो बिनि खार'नै बेनिखायनो आं मोनसे बे बर' रादाब बिलाइयाव आं मोनसे खोथा बुंनो सानदों जों माने बगिनदियाव रामधेनु क्लाब होननानै बगिनदि ओनसोलनि मोनसे गिदिर क्लाब दंमोन देग्लाय जोङो स्पेसियेलि बर' नेरसोनखौ खोन्थिनो खार'नै जोङो देग्लाय बर' माने क्रिस्टिखौ खोन्थिनो खार'नै स्पेसियेल प्रग्राम लानाय जादों दा जोङो 1 मे खालि जोङो अकल बर'नि माने नेरसोनखौ खोन्थिगोन